नों थानांगौबाबो नों दागाबसो आं नोंखौ आंहाबो जि खोनानानै होनखादों बुंखादों बियो होनखादों। आंनि हिनजावाथ' जेबो जायाखैमोन, बिदिनो गोथां डाइरेक्ट स्पटनो थाबायबोदोंमोन आरोना ज' ज'। जोङो दिनै नैबे काजोलगाव सिभिल हस्पिटालाव जोङो मानि थाखाय दिनै बे देरहासार इस्लारि बिथांखौ लेंहरनानै जों मानि थाखाय मिडिया होनो गोनां जादों? खुलुमबाय, देरहासार इस्लारि इउटुब चेनेलखौ नायगिरि गासैनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आङो दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजोलगाव सिभिल हस्पिटालाव। बे सिभिल हस्पिटालाव फैनायनि मेन खार'नानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिल एरियानि सिङाव थानाय जानालिगाव होननाय मोनसे गामिनि सासे वाशिंटननि हिन्जाव पपिना बिथांखौहाय नैबेयावहाय माने गथ' जोनोम होनो थाखाय लाबोनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा जे मैयाहाय बे हस्पिटालाव थिसनफैनायजों लोगोसे बेखौ मोनसे रं ट्रिटमेन्ट होनानैहाय जिउ खोमानायनि मोनसे रिपर्टखौ मोननो हानाय जादों। दा बेखौनो लानानै बेवहाय माखासे क'क्राझार जिल्लानि बा सराइबिल एरियानि गोबां रायजो राजाफोरा आंजों लोगोसे दंफैयो। दा बिथांमोननिफ्रायनो काहानिया माब्रै जामारदों बेखौ जोङो फारियै मिथिनानै लागोन। आरो आङो सानो बे जे हस्पिटालनि काहानि बियो बयनिबो थाखाय मोनसे गोनांथि होननानै आङो सानो। साफ्रोमबो सुबुंफोरानो दिनै गथ' जोनोम होयोब्ला हस्पिटालाव लाबोनाय जायो। खौराङाव मोननाय बायदिब्ला बे हस्पिटालावहाय मास मोनसेनि गेजेरावनो माखासे मानि मानसिफोरा जिउ गोमानो गोनां जाबाय होननानैबो जोङो खौराङाव मोननो हानाय जादों। बिनिखायनो जोङो बिनि डिटेल्सखौ मोनथिनानै जेन' गावनि फेमिलिफोरखौहाय सेफटियाव लाखिनो हायो, बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होयोब्लानो जाबाय। लोगोसे निउस पर्टेल बा सोरबा सासे इउटुबार दङब्ला बे भिडिअखौ डाउनलड खालामनानै रि आपल'ड खालामोब्लाबो जेबो अबजेकसन गैया आंनि चेनेलनिफ्राय। बेनिखायनो नोंथांमोना जुदि नोंथांनि गोसोआवबो बे जाथाया नांदोंब्ला नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै रि आपल'ड खालामनानै नोंथांनि फल'वार्सफोरनोहाय शेयार खालामनो हागोन। थ' बिदिब्ला बै जाथाय जाजागिरि बिथांमोननिफ्रायनो जोङो डिटेल्सखौ मिथिनानै लागोन। वाशिंटन नार्जारिमोन ने? बसुमतारी। नोंथांनि हिन्जावा दे नैबे हस्पिटालावनो जिउ गोमादों होननानै जोङो खौरांखौ मोननो हाबाय। दा बियो माबायदि सिस्टेमावहाय जिउ गोमानाय जादों? नोंथाङा लाबोनायाव बिनि हालोदा माबायदिमोन आरो बेवहाय माबायदि हालोदावहाय बियो जिउ गोमानो गोनां जादों, बेखौ क्लियारै नोंथाङा फोरमायना होयोब्लानो जाबाय। गिबियाव खुलुमबाय देरहासार इस्लारि इउटुब चेनेलखौ। आंनि हिन्जावाथ' जेबो जायाखैमोन, बिदिनो गोथां डाइरेक्ट स्पटनो थाबायबोदोंमोन आरोना ज' ज'। एकदमबारे गोख्रों। औ, मिनि खुसि मिनि खुसि। ओमफ्राय बियो हाबफैबाय, हाबफैनाय लोगो लोगो थादो मादो जालायलांबाय दा। बिदिनो होननानै हाबहैबाय सिङाव। हाबहैजासेयावबो माने गोख्रोङैनो थाबायलांदों खुनु बियो। नास थुस जेबो गैया। माने लोमजानाय साजानाय जेबो बिनि गैया। देहायाव जेबो जेबो गैया। अबजेकसन गैया। उम, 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 ओमफ्राय हाबहैबाय, हाबहैनानै इन्जेकसन होनाय लोगो लोगो हख्राव जाबाय, हख्रावखांबाय आरो। उम, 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 हख्रावबाय। जा हख्रावखांनानै नार्सफ्रा खारजोब्बाय। खारजोबनानै ओरै ओरै मुलि बिबाय, लायना होफैबाय। जा सिरि सिरि बिनो सिरियासानो सिरियास, दिनैसिमाव दहाय 12थायाव जिउ गोमाबाय आरो। जेनेबा नोंनि आइडिया बायदिब्ला मैयानो हख्रावनानै बियो गोथाङै थाबावदोंमोन नामा? गोथाङै दाथ' ब अक्सिजेन होनानै लांदोंमोन बिसोरो। गावसिनि माबाखौ दायखौ सारायनो थाखाय। आंनिफ्रायथ' बेनो सन्देहखा, 100%आ बेनोखा। मालाबा मानसि गोख्रोंखौ इसिबां थाजा माजा हाबनायखौ बिदि इसिबां हथारै बख'ना लाङा। आरो अक्सिजेन खि अक्सिजेन होआ। इसिबां अक्सिजेन होनानै लांनांगौ दरखार गैयामोन आंनि हिनजावखौ। ओमफ्राय दा नों बे नोंनि हिनजावा दे जिउ गोमाबाय, दा बिनि सायाव नोंथाङा मा डिसिसन लानानै दङ? डिसिसनाथ' आङो केस फाइल होगोन। न्याय नांगौ। न्यायखौ आंनो नांगौ, जाहाथे उनफ्रावबो गामिनि आइ आफा, आंनि बर' हारियाव जाहाथे बिदिया थास दा जाबावथोंसै। आंनि न'खराव जाबाय जाबाय, आरो दस्रानि न'खराव बिदि जाबावनांगौब्ला जोबलांगोन। अनेक मानसि बिदिनो दङ। दिनै आंनि सिगाङावनो नार्सा खोन्थाखादों, खयजन मानसिनि जिउ जानो नोंलाय सयथान थयथान ना रायखादों। नार्सानो डक्टरखौ रायदों? नार्सानो खुद गावनि डक्टर, मेन डक्टरखौनो रायदों। डक्टरनि नामा मा नाम? डक्टरनि नामाथ' जितुमनि दास। जितुमनि दास ने? जितुमनि दास। दाना बेनो रायखादों, सयथान नों बर'खौ खयजन जाबावनो सानखो नोंलाय? दाखालिसो सासे थैदों आरो दिनै सासे बिदि खालामना होबावबाय। खयजन जाबावनो नोंलाय बर'खौलाय, बिदि मानसिनि जिउखौलाय बिदिनो ख्राव ख्राव रायखादों, मोखां सोमजोबखादों मानसिया। गावनो बिदि खालामनानै संगे संगे आंजों हस्पिटालाव माबा एम्बुलेन्स 108आव गाखोनानै डाइरेक्ट दोनना हैनायानोसै आरो। डक्टरानो थांफाखादों? डाइरेक्ट डक्टरानो दोनना हैदों। ओमफ्राय बिनिफ्रायथ' इसि रुमाव सोबाय, जोंथ' हाबनो मोनाखिसै। ओमफ्राय गावसोर होनो दङ मोजां जागोन मोजां जागोन। 6 घन्टा होनग्रोदोंमोन गावसोर, 6 घन्टानिफ्राय 12 घन्टा होनदों आंखौ, 12 घन्टानिफ्राय 18 घन्टा होनदों। 18 घन्टासिमाव थगाय थगाय दोननानै दहाय 12थासिमाव गैया जाहैबाय आरो दा। दा बेनो आंनि बुंनांगौ। दा मेडामाथ' आसानिनो, दा बेयावहाय लाबोनाय जादों। दा आं मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जे नोंथांमोननि क'क्राझार जिल्लायावबो बेबायदि गुबुन गुबुन हस्पिटालफोर दङ, सरकारि हस्पिटाल। दिनै बे हस्पिटालखौ गारनानै जोंनि चिराङाव माबोरै सफैनो हाखो ना आसानि सिस्टेमावहाय बेबायदि थांलाय फैलाय जिल्ला बारलायनायाव जेबो अबजेकसन गैया नामा? गैयामोन, गैनायाथ' सिगांगौमानि गैयामोन। जा आङो पेसेन्टखौ लाबोदों, पेसेन्टआ दासान्दि आङो ओरैबो लाङो, क'क्राझारावबो लाङो, बावबो लाबोयो आरोखि। खिन्थु आंनि लाबोनायनि गेजेराव आंनि पेसेन्टफोरा दिनैसिम बिमाबो आरो गथ'बो मोजाङैनो मोजां हामनानै आं सानफ्रामबो बेखौनो मोनबाय थादों आरोखि, मोजाङैनो मोजां हामलांबाय थादों। आजिलै आङो दिनै 16 बोसोर जाबाय आसा मावनाया, थेवबो आंनि गामिनि मानसिया सासेबो हानि जाफेराखैमोन। दिनै काजलगाव लाबोदों, गाबोन क'क्राझार लांदों। आंनि पेसेन्टआ बुरजाबो, आङो जेरैबो गिदिङो, जानाय लोंनाय दोन्थ'नानै, गांनाय उखैनाय दोन्थ'नानै आङो पेसेन्टफोरखौ दैदेननायनि गेजेरजों आंनि पेसेन्टआ सासेबो हानि जायामोन आरो हानिबो जाफेरनाय नङा होननानै आं सानबाय थायोमोन आरोखि। दिनै आङो बे पेसेन्टखौ मोजां जागोन होननानै गारजेनजों रायलायनानै आरो डक्टरजों मोजां गाज्रि परामर्स लानानै बे मानसिया डेट बारबाय होननानैहाय आं GMC आव लाबोनाय जादोंमोन आरोखि। बेखौ सिगांगौ मानियावबो जोंनिथिङै देखायदों, देखायनानै लास्ट 36 उइक जाबा आङो जिथुमनि सारनो देखायनाय जादोंमोन। दा जिथुमनि सारा बुंदों आरो नोंसिनाथ' फेब्रुवारिनि 16 थारिख नङाबा 22 थारिखआवनो हामनांगौ, दा जुदि बे बारोबा नोंसोरो सिजारिं खालामनो थाखाय आंनाव लांनो हागोन होनदों आरोखि बे बाथ्राखौ। ओमफ्राय दा जेन'बा हजोंनि जे हजोंबोथ' मोनसे ब्रान्स हस्पिटालफोर थायो, आसाफोरा बिनि थ्रु दिनो खामानि मावो। दा हजोंनि ब्रान्सनि डक्टरा मा होननानै बुंनाय जादोंमोन? दा ब्रान्सनि डक्टराथ' दाखालि नैबेहाय लाबोनानै भिटामिन होदों होनदों आरोखि, नर्मेलायनो हामगोन होनदोंनो। बे समावहाय आंखौ बिसोरो लिंहराखै आरो आङो परामर्सखौ बिसोरो होआखैमोन आरो बे परामर्सखौ। जेनेबा बे मानसिखौ लाबोनायनि सिगां बे डक्टरजोंहाय नों कानेकसन खालामनाय जायाखैमोन नामा, जेनेबा सावरायलायनाय? जादों, बे लाबोनायनि सिगां, माने सिगां बेनाव लांनानै डेट होदों आरोखि, बियो एथ' थारिखआव हामनांगौ, जुदि हामाबा नि हामाबा नोंसोरो 23 थारिखआव थां होनदोंमोन। दा 23 थारिखआवबो माने मादै आं थांथ'ला, माने आङो नर्मेलखौनो नेथ'गोन होननानै बुंदों आरोखि। दे जाबाय, आंथ' नोंसोरखौ जबरजस्ति खालामनो हाया होननानै नोंनि गोसो बायदि नों खुसि जानानै आंखौ फन हरबानो जाबाय, होमबा आङो जे जे डक्टरा नोंखौ फार्स्टनिफ्राय नायदोंमोन बे डक्टरनावनो लांनोसै, माने GMC आव लांनोसै होनदों आरोखि। आङो आं होना नङा होनदों। दा बयबो मोजाङै हामनायखाय आङो बेखौबो मोजाङै हामगोन होननानै लाबोनाय जादोंमोन आरोखि। खिन्थु जोंनियाहाय नैबेनि गेजेराहाय उमुगाव दालां होनानै आंखौ बादा होआखैमोन, बादा होनाय जायाखैमोन आरो। नोंसिनियावथ' क'क्राझार जिल्ला हिसाबै गसाइगावआवबो दङ जानांगौ ने? दङ दङ। ओमफ्राय क'क्राझारावबोथ' दङ। दङ दङ। दा रुल्स बायदिब्ला बे बुस्थुआ माने गावनि डिस्ट्रिक्टआवहाय थानांगौमोन। थानांगौमोन। ओमफ्राय बेयावहाय माब्लानिफ्राय नों माने गावनि डिस्ट्रिक्टखौ गारनानै बेयाव लाबोनाय जादोंमोन? आङो 9 मास जाबाय। 9 मास। 9 मासनि गेजेराव आङो 20 जन पेसेन्ट लाबोनानै सासेबो हानि जायाखै, गथ'बो हानि जायाखै, बिमाबो हानि जायाखै आरोखि। बेनिखायनो आं आंनि गोरबोजों अननानै बे पेसेन्टआ मोजां जागोन आरो मोजां जाथों होननानै जोङो गारजेनजों डक्टरजों साथामजोंसो मिलायनानै आं लाबोदों। खिन्थु आं जबरजस्ति लाबोआखै दै, आंनि पेसेन्टआ सानैमोन। 9 मासनि गेजेरावहाय जिथुमनि दासनोनो नायहोजोबनाय जादोंमोन नामा? माखासेखौ सनाग्राफिखौथ' बुङो जे गायन' डक्टरनो देखाय होनो, जोंनाबो माखासे डक्टरफ्रा सनाग्राफि खालाम, गायन' डक्टरनोबो देखायनांगौ बेबायदि होननायखाय जोङो लांनाय जायो आरोखि। CSO नावबो माखासे दिन्थियो, टिटि नास थुयो, ओमफ्राय चेकआपबो खालामो। गासैखौबो होयो आरोखि मुलिखौबो। बिनि अनगाबो जोङो गायन' डक्टरखौ माजे माजे होसोनाय जायो। होसोनायनि गेजेराव बे सारा गसाइगावआव थाङो नालाय बयबो बुङो जिथुमनि सारा मोजां होननानै, बेनिखायनो आंबो लाङो आरोखि। दा मोजाङै मोजां गासैबो हामबोजोब्बाय। नै बे बिफद अलखदा दिनै सोमजिबाय आरोखि। दा नोंथांमोननि क'क्राझारावहाय सिजारिं खालामग्रा गैया नामा जेनेबा गभर्नमेन्ट हस्पिटालाव? दङ दंनाया, थेवबो बयबो मोजां मोनो हिसाबै, बयबो मोजां जायो हिसाबै फैनाय जादोंमोन आरो। दा नैबे जाथायनि सायावहाय नोंथाङा गामिनि गागि बा न'खरनिबो जानो हागौ, नोंथांनिफ्राय मा खेंफोरथि होनो सानो? जोङो दिनै नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव जोङो मानि थाखाय दिनै बे देरहासार इस्लारि बिथांखौ लेंहरनानै जों मानि थाखाय मिडिया होनो गोनां जादों, बिनि मेन खार'ना जाहैबाय मैयाहाय जेन'बा जोंनि जानालिगाव गामिनिफ्राय खुद आंनिनो बिगुमैनि फिसालानि बिहामजो, जेन'बा आंबो बिहामजो जायो, दा बियो मोदोमनि सिजारिं खालामनो होननानै फैदोंमोन। नाथाय मानसिया एसेबां सिरियास नङामोन, बिदिनो थाबायो जायो आरो एसे एसे सम सम उदै सानाय बे रोखोमल'मोन, खिन्थु सिरियास नङामोन आरो। बेथ' ओमफ्राय देहा औ हिसाबै औ जाखायो। ओमफ्राय लानानै फैबाय नैबे काजलगाव हस्पिटालाव लानानै फैनानै बिसिमावबो मोजां मानसिया आरो डाक्टार बिजि थुनायसिमावबो मोजां। जेब्ला डाक्टारा बिजि थुयो अब्ला बियो एकदम हख्रावबायनो, आथिं आखाइ जोब्राबबाय, मेगन बुफ्रु दावबाय, एकदम सिरियास हख्रावबाय। बे समाव नार्सफ्राबो हख्रावजोब्बाय, गिजोब्बाय, डाक्टाराबो गिबाय, बे रोखोम आरोखि। ओमफ्राय दिनै बिनिफ्राय खुद डाक्टारा गावनो बे काजलगाव सिभिल हस्पिटालनिफ्राय बै मा सवागार हस्पिटालाव लाना थांबाय आरो। बेयाव लाना थांनानै हजों बिदिनो अक्सिजेन हैबाय। ओमफ्राय बिथांमोना होनदोंमोन 6 घन्टाजों रिजाल्ट मोनगोन। 6 घन्टानि उनाव बिदिनो 12 घन्टा, 12 घन्टानि उनाव 18 घन्टा, 18 घन्टा नङाब्ला बेखौ रिजाल्ट मोननाय नङा, बेखौहाय मैया बिथांमोना बुंदों। ओमफ्राय दहाय खुद फैनानै जोंबो रायज्लायफैबाय, खुद आंनो डाक्टारजों रायज्लायफैबाय जे 18 घन्टासिम बेखौहाय जोङो 18 घन्टासिम नङाब्ला जों बेखौ रिजाल्ट मोना। दा 18 घन्टा जानो नांबावगौ समाया, दा 11थासिमावसो 18 घन्टा जागोन, बे समावसो जोङो बिनि हालोदा मा दं बेखौहाय जोङो हमनो हागोन। आरो डाक्टारा होनबाय जोङो जोंनि बे हस्पिटालाव बेबादि बेमारखौ जोङो एक्सुवेलि जोङो फोसाबनो हायाखै आरो हागोन ना हाया, मानसियाथ' दासिमाव बिनि माखासे पइन्ट माबाया बारायनांगौमोन, नाथाय खमायनानैसो दङ। दा जिखुनु नैबे 1 घन्टासिमाव मा जायो, आरो आङो मोजां सासे डाक्टार मेडिसिन डाक्टार लिंहरदों, बिथाङा फैगासिनो दं, बिथाङा फैनानै नायफैगोन होननानैहाय। ओमफ्राय बिनि उनावनो मेडिसिन डाक्टार मेडामा फैबाय, बिथांजोंबो रायज्लायबाय, बिथाङाबो होनबाय, बे समाव बिथाङा होनदोंमोन मानसिया एसे पइन्टआ बारायबाय, सिगां 64 बेबायदि होनदोंमोन, 66, ओमफ्राय उनाव 90आव थांबाय, 91आव थांबाय बिदि होननानै जों बयबो खुसि जादोंमोन। ओमफ्राय दसेनि उनावनो रिजाल्ट मोनबाय, मानसिया सिरियास जाफिनबाय, सिरियास जाफिनबाय आरो आसा खमसै। आरो डक्टराबो आंखौ होनबाय मानसिखौ हमथानो हानाय नंले, आङो नोंनो खुद खोन्थाबाय, नोङो एसे सामलायदो नोंनि मानसिफोरखौ होननानै डाक्टारा आंखौहाय बुंबाय। माने खेबसेनो खोन्थाब्लाबो जोंनि मानसिफोरा नार्भास जागोन, बे हिसाबै आङो खोन्थाजोबाखै। डाक्टारा आन्दो आन्दो बुंनायखाय आंबो आन्दो आन्दो बुंनानै दोनबाय आरो। दा बेनिखायनो जोंनि जे बे आंनि बिहामजो पपिना बियो दि थैनांगौ गैयामोन, दिनै बियो हथात डाक्टारनि जे रं ट्रिटमेन्ट खालामनायजों बियो दिनै थैनो गोनां जाबाय, बियो मुंख्लं जानानै थांबाय। दा बिनि थाखाय जोङो नैबे काजलगाव हस्पिटालाव जोङो प्रेस मिट होनो फैदों। दा जोङो नियाय नांगौ, जोङो नियाय नांगौ। आरो जोङो केस होनाय जाबाय। जोङो केसबो होगोन आरो जोङो डेड बडिखौ बै मा होनो बै हस्पिटाला मा होनोमोनलाय सवागार हस्पिटाल खाथिनि जे थाना, बे थानावहाय रायलायनानै जोङो डेड बडिखौ गारबोबाय। गाबोनहाय बे डेड बडिखौ पस्टमर्टम खालामनाय जागोन आरो जोङो केसबो होनाय जागोन। जोङो नियाय नांगौ, जोङो नागारा। मानो होननानै बुङोब्ला जोङो खोनानो मोन्दों बेहायनो जे जिथु मादि डाक्टारा जिथुमुनि डाक्टारा बिथाङा बिदिनो सानै साथामसो रं ट्रिटमेन्ट खालामनानै सिथारबाय होननानै जों खोनादों। बे मासनि बे मासनि गेजेरावनो। दा जेन'बा दिनै जोंनि मानसि थैबाय, साननैनि सिगांनो सोरबा सासे थैदोंनो, दा बेबायदिनो सिथारबावनो हागौ, बिथाङा सिथारबावगोन। दा बेनिखायनो जों दिनै बे मिडियाखौ होनो गोनां जादों, खारन। जोंनि माखासे बिटिसि जेन'बा जयन्त एमएलए बिथाङा बा जोंनि फेरेंगा बिथां सारा बा प्रमद सारमोना बा हेमन्त बिस्व शर्मा सारमोना जाहाथे बेखौ गाइड लायो, जाहाथे बेखौ माबा मोनसे सिरियास लायो। नङाब्ला बे जायगायाव बेबायदि प्रब्लेम जानानै गोबां मानसि जिउ गोमाबावगोन, जों बेखौ नुहुरदों। दा बेनिखायनो जाहाथे उनाव बेबायदि मानसि अन्थाव बाथाव जाहाथे बेबायदि सियारिङावहाय मानसि थैबावा, बेनि थाखाय जोङो दिनै बयबो मिथिनाय बादि बयबो रायजो राजानिसिम जों खावलायहरदों बा मिथिहोनाय जाबाय, जाहाथे साबधान जा, नैबे हस्पिटालाव जाहाथे नोंथांमोना जाहाथे मानसिफोरखौ सिजारिंफोरखौहाय दालाबोथ'। बेनि थाखाय आङो रायजो राजा गासैनिसिमबो खावलायहरनाय थाबाय। आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नैबे मादैयानो जाहैबाय वाशिंटननि बिमा। दा मादैया जे बिहामजोआ गोमानानै थांबाय, निस्सय नोंथाङानो नुजोबदों जानांगौ माबोरै जादों। दा बिनि सायाव नों मा बुंनो सानो आरो माखासे बाखि रायजो राजाफोर बेखौ माबायदि सांग्रांथि होहरनो सानो? आंनि बुंनाया सिगां बेनो, आं सिगां देरहासार इस्लारिखौ आं हामबाय होनो दिनै बे जोंनि दुखुनि बुब्लियाव हेफाजाब होफैनायनि थाखाय, आरो नैबे सिभिल जोंनि काजलगाव बेनि आन्दाराव बेखौ बेंग्रा जेसेबां सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दङ, आं बिसोरखौबो हामबाय होनो। बे समाव आङो बे आंनि न'खरनि थाखाय मोनसे अलंखद बेबायदि रंसारि जानायनि जुनै आङो बुंनो सानदों, बेनो जोङो खननै सन'ग्राफिबो खालामनायाव जेबो प्रब्लेम मोनाखै, आरो लास्टनि फार्स्टनि सेकेन्ड माबाखौ जोङो नायबाय। अब्ला जोङो जेब्ला आं बै जोंनि फार्मासि डाक्टारफोरनावनो आङो लाबोदों आरो फिसाखौहाय, आसा नै दाखाल सानब्रै सानबानि एसे सिगां होनबाय आसाया अखा नायब्लानो सिजारिङाव लांनोसैनो। हाब, बिदि जानो हाया, आङो नोंनि अबस्था माबायदि दङ, आं नोंनि अबस्थाखौ नायग्रोगोन होननानै आङो जोंनि मथामिल एरियानि फार्मासि डाक्टारनावहाय आङो चेकआप खालामहोहैबाय। होमबा बै आगोलनि सन'ग्राफि खालामनाय लेखाखौ नायबाय बियो। बे नायनाय समावहाय बियो मोनबाय, नोंनि थैया माबा 6 पइन्टल', दायो बेखौ मेकआप खालामनांगौ होननानैहाय बे 11 पइन्ट नांगौ होननानै बुंदों। आरो बे समाव आङो सानसे साननै बाराया जेबो नङा, आङो बे समाव बिनि थैखौ आं कमप्लिट खालामगोन होननानै हिम'ग्लबिन सोनानै बेखौ फुरा थाजा खालामनानै लाबोबाय। आरो हयथ' जेबो बेनावहाय बिदि हासुदै बायदिसिना सोब नायजोब्बाय, चेक खालामजोब्बाय, जेबो प्रब्लेम गैया। आरो ओमफ्राय दा बिदि खालामबाय खालामबाय, ओमफ्राय नै आरोबाव 7 गाव दिन लादोंमोन नालाय, डक्टरनि दिनजों गावनि दिनजों मिलायबाय आरो 7 नांबावगौ होननानै। ओमफ्राय 7 ग्रोब मुलि सान्थि बाहायनानै 7 ग्रोब जानानै मोजां मानसियाबो सेहेरा जाबाय। 7 ग्रोब जानानै नै मैया गाव हरनिफ्राय मोदोमबो बायबाय। मोदोम बायखाबाय नालाय आङो डक्टरनाव लांले, गोजानाव लाङा, आङो खाथियावनो आंनि साब सेन्टार जायगायावनो आङो सोगोन होननानै आङो जा जुबुर जुथि खालामदोंमोन। आरो ओमफ्राय दायो आङो बे हाया होमब्लासो आं लांगोन, जुदिसो बे हायो होनना बुङोब्ला आं लाङा। हानाय हायो बेबोथ' सासे हिनजावला, बेबो डक्टर लाइन फरायनायनो, आङो बेनावनो होगोन होननानै आं बेखौ आसा खालामदोंमोन। आरो बे डक्टराबो होनदोंमोन दि आं हानायखिनि जुजिगोन, लाबो, आं जेब्ला हाया होनना रिलिज होयो होमब्ला नोंसोर लां होनदोंमोन। आरो आंहा बे जबानखौ नेनानै दङमोन। न'निफ्राय ओंखारजेननायनिफ्राय आङो होनदों, बे मथामिल साब सेन्टारावनो आङो सोगोन, जोंनि सथ' मथ' फार्मासि साब सेन्टाराव रासिन साबसिन मोजांसिन नायो होननानै आंबो देखायगोन होनदों। होमब्ला आंनि रावखौ रावबो गनायाखिसै। आंनि फिसाया होनबाय, डाइरेक्ट जोंनि आसाया एथ' टाइमावनो सोगोननो, दा बाव जानानै बाव जोङो टाइम हगारनानै हजों बे टाइमखौ लोगो मोनहैयाब्ला हजोंनि डाक्टाराबो दानावजावथोंसै, ओरैबो दाहारथोंसै, एन्दे फिन्दे माबा मोनसे जायोबा होननानै गारिखौ डाइरेक्ट हगारनानै लाबोबाय। आरो लाबोबाय, हामबायमोन, जोंबो फोथायबायमोन। माने आङो सानदोंमोन, बे जायगायाव लाबोबाय, जि खुसि खुसि लाबोदों, गानहोदों जोमहोदों, बिमाफोरखौ खुसि खालामदों, खानाय लेमसा हेबलायनाय मोखांजों लाबोजोबनानै खुसि खालामदों, सिन्था दाजा, आंबा गियाखै होननानै बेबायदि खुसि खालामदों। आरो ओमफ्राय दाना बे समावनो ग्रोब फैबाय आरो लिंफैबाय, आरो लिंनानै लांबाय सिजारिं माबायावहाय थुहैबाय। आरो बावहाय मा गावसोरहा एसे नायबावो दाबि, ओमफ्राय नायनानै आरो बेवहाय दसे थाबावबाय। आरो बिदिनो 1 घन्टा बादि गोबाव थाबावदों लांनानै। ओमफ्राय उनावहाय बे टाइमा जाबायना, साबामोन बिसोरो सिरियाल साबा, फार्स्ट सेकेन्ड सुबाय। आरो बे सेकेन्डआव जोंनि गोलैदों। ओमफ्राय बे फार्स्टनिबो एसे मोजां जा जेबो जायाखिसै। नैबे सेकेन्डआव जोंनि गोलैबाय। बे माबायाव फुथुब्ला जोङो हिनजावफोरनि बेबायदि नैबे जानजिनिफ्राय मा होनोलाय बेखौ गोथै खालामो नालाय, गथ' सिजारिं खालामो जेला निरबद सुयो, सिजारिं खालामा सायाव बे सिजारिं खालामनो निरबद सुनायावनो बे बिजि सुनायजों लोगो लोगो आरो। बेयो हख्रावजोब्बाय। डाक्टारफ्राबो जोंजों खारबोबाय, नार्सफ्राबो जों आंजों जों खारबोदेरजोब्बाय आरो मानसिया बेहुस जाबाय, बेहुस जाबाय, बेहुस जाबाय होनना। ओमफ्राय आरो दसे एसे गोबाव थानानै बेहुस जाबाय होननानै मुलि लायद', मुलि लायद', बाव खारलाङो, बावबो मोना। हा एसे गिदिर डक्टर, बे मुलिखौ दानफिननोबो मुलिबो गैया बिसिनाव, बे मुलिखौ दानोबो मुलिबो गैया। फार्मासि जोब्बाय ओरै जेसेबां काजलगाव बे माबायाव दङ एरियायाव गैया, दाननायनि मोना। आगस्टिनाव थांनांबाय, ओमफ्राय मोनसे माबा होनो बबाव थांबाय, खुनुरुखुम हजोंसो मोनबोबाय आरो 2.5 घन्टा बेबादियावसो आरो मोनबोबाय। होमब्ला बे समावथ' मानसिया गैखालिमोन नङा सोमोन बे। होमब्ला 108आबो फैबाय, माला माला लिंहरना दोनखो डाक्टारा, गावनो लिंहरदों। ओमफ्राय गावनो लिंहरबाय आरो गावनो थिखां भयनबोबाय आरो गावनो थिखांनानै गावनो गाखोनानै थांबाय। बायद' नों गुबुन गारिजों थांदो, आं जब्राजों थांफानोसै होननानै बियो गावनो थांफानो गोनां जाबाय। आंखौ होनबाय आं एसे बिनानै हरनि, आं जों खृष्टान मानसि होननानै एसे बिना हर, बिना हर, बिना हर। ओमफ्राय गारिखौ बन्द' दोनथ'बाय बियो, बिना हरदो दे, बिना हरदो होनना। ओमफ्राय आङो बिना हरबाय, हाखु दाखु लानानै थांबाय। ओमफ्राय बे नै आं एसे थालांदों, बे बिजि जेब्ला बे माबायाव फुनानैहाय बेबायदि आइखां बायखां जाखांनानै बे दावराव जाफुनायावहाय जेबो बे मुलि फाइलखौ नायाखैमोन खोमा गावसोर, बे समाव बुङाखै। ओमफ्राय आबाद उननि सेकेन्डआव फैफिनबावनानै होनदों मुलिया बे देरजोबनायनिमोन, बेबादि बुंदों आरो बेनो बिजि सुनाया देरजोबनायनिमोन होनना बुंदों, गावनो सिखार खालामदों आरो। माने एक्सपायरि डेट थांबाय। औ, बेखौ गावनो सिखार खालामदों, डेट बारबायमोन बियो होननानै, बायद' मुलिया डेट बारबायमोन, बेखौ सुनाय फाइला होननानै बुंदों आरो। ओमफ्राय जोंबो बे फाइलखौ बिनानै लानांगौ ना मानांगौ, मानसिया सिरियास जाबाय, खाख्रावजोब्बाय, आन्दायबाय। हिनजाव मानसि गोजा फैदों, सासेल' आंनि फिसाला फैदों, आन्दायबाय। जोंबो मा खालामबावनांगौ। ओमफ्राय नोंसोर गिनाङा गिनाङा, गावनो एम्बुलेन्स बिहरबाय, गावनो थिखांबाय, गावनो लांबाय। जोङो सहबारियाव थाफालांनो मोनबाय आरो लांनायावबो जों थाफानो मोनाखिसै आरो होजों लांबाय, एसेयावसैबाय जों नुयाखिसै, मारै दं मारै गैया, बाहेरा बाहेरा थैनानैसो थांबाय, गैला। औ बेबायदि आरो बेखौनो आं खावलायदों, जों बादि दुखुथिया हावरिया जों बेबायदि सिभिलखौ हास्थायनानै फैयो, दा फ्रियाव फैनो जों खम समाव गोलैनायखौ नायनानै जों फैयो, आन्थाय उननि बेलायावबो जानो हागौ बाबु बेबायदि फैबावगोन आरो जाबावगोन आरो बेबायदि मावबावगोन। जोंल' दुखु मोनाखै, बावनि जेसेबां नार्सफोर दङ बिसोर दुखु मोनदों। हाबाब नोंसोरो जोंनि बर' फिसाफोरखौ साबसे जागोन सैथान डक्टर होननानै बेबायदि रायदों आरो। औ बेबायदि बयबो रायदों, औ बयबो रायदों, खाथि खालानिफ्राबो रायजोबदों आरो फैजोबनानै जमा फैजोबदों, बेबायदि रायदों आरो। जोंल' नङा, जोंथ' रायनो टाइम मोनबावाखै दुखुजोंनो, बेबायदि अबस्था जादों आरो। आं बेखौनो बयनिसिमबो खावलायदों, जाहाथे जों मिथिया हसिया जोङो जाब जुब हस्पिटालाव जोङो सोबाय थायोब्ला जोंनि बर' बिमाफ्रा बिराद खहा जागोन, आद्रि जालांगोन। नाय सासेयाव सानै जोङो खर' बायलाङो, जोङो दिनै बेसेबां दुखु जाबाय। सानैनि गेजेराव जों सासे मोनोमोनब्लाबो जोङो सान्थि जागौमोन, दिनै जोंनि गेजेराव सानैबो जोबनानै थांबाय। अब्ला जों बेखौनो जोंनि थाखाय मोनसे नियाय बिसार खालामनानै होगोन। आङो बयनिसिमबो आसा थादों, जोंनि गोजौ थाखोनि मानसिनिसिमबो आं आसा थाबाय, आरो इउटुबारफ्राबो बे गासैखौबो सुद्रायनानै आरो साबसिन जोंनि थाखाय राहा खालामनानै होगोन होननानैबो आं इउटुबारनिसिमबो आं आसा थाबाय। दिनैनि आंनि बुंनाया बेनो, बयनिसिमबो गोजोन्थों। रायजो राजा नोंथांमोना खोनानो मोनखाबाय आरो नुनो मोनबाय नैबे साइडथिं सिभिल हस्पिटाल काजलगाव बेवहाय बे जाथाया जानानै थांदों आरो बेयो खुब दुखुनांथावनि बाथ्रा, माने बिमाबो आरो फिसाबो सानैबो थैनानै थांबाय। बियो मोनसे हरखाबै जादों होननानै जोङो खौरांखौ मोननो हाबाय जे बेखौ इन्जेकसन थुजासिमाव माने मानसिया ओरैबायदि नों आं बायदि गोख्रोङैनो दङमोन, दा बेबायदि अबस्था जाबाय आरो। थ' जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। आङो नोंथांमोननिसिम बे रादाबखौनो फोसावहरबाय जेन' सरकारि हस्पिटालाव लांनायनि सिगां गोबांबार सानगोरो आरो जोंनि सरकारनि जेसेबांनाखि दैदेनगिरि बिथांमोनाबो जेन' बेबायदि डक्टरफोरखौ दोनालासे माने मोजां डक्टरफोरखौ जाहाथे गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय लाबोना होफैयो, आङो बेखौनो खावलायनानै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।